32 মাতারবাড়ি চিনি টিপামঠা ব্লক কমিটি বাই চিনি প্রেস মিট মাখাইলেখা বসকাं लोकसभानि इलेक्शन सामतांगानि जे कर्मसूचि बनो चिनि ब्लक बिसिंग जों तेसा गाहाम के सामतांलायनि बाङै चिनि वारि सरनो जों साख्लायमों दिनै साख्लायनो विशेषके बसकांनि इलेक्शननि जे बीजेपी बाय जे गोरोङै सामतांलायनाय अ कग्रक जों क्लियर बाबे खानालायनि बाङै दिनै आरनि फाइसक फैगा चिनि प्रेसो चिनि माताबारि ब्लकनि जे चिनि सिनियर चिनि ब्लक साधन जमातिया महाशय तेबो फाइसक फैगा चिनि माताबारि ब्लकनि युथ सिक्ला बदलनि YTF नि प्रेसिडेंट कमल सिंह जमातिया तेबो आरो सफैगा चिनि डिस्ट्रिक्टनि मेम्बार्स पसंजय रियां अनिशाक ब्लकनि प्रेसिडेंट तेबो सफायजाक चिनि एक्स प्रेसिडेंट चिनि तरन साधन जमातिया तिनि बेसक मूल्यवान हमाखलायो चिनि प्रेस बसकां 7 तारिख रविवार जरा हंखे एकटा सारिने एकटा जरा थाई हंखे वांगाला गारु कम्युनिटी हल जत ओ मातारबारिनि जे ब्लक कमिटी YTF TWF रेजिनाल बूथ कमिटी जत चिनि प्राइमारी থেকে शुरू खालायो ब्लक जरा चिनि जरा महाराष्ट्रनि वारियर्स दंनाय जतन आं कबकनाय निरक बसकां 7 तारिख जरा हंखे एकटा जराओ गारु कम्युनिटी हल वांगाला ओ जरानो जतन रेसपेक्ट रगुई जतन सम्मान खालायो ओ प्रेसनि बिसिंते आं प्रेसिडेंट हिसाबै चिनि वारियर्स नो कबक जागो निरक जेखाफानो ओ जराओ हाबिजादि हंगै चिनि जे सालायमों खोनालायनाय चिनि विभिन्न चिनि टिप्रामथा कर्मी रगनि क्षेत्रआव वंचित लांचित लाइजाक दङ बसकांगो बनो बाहायखे तेकिसा सरहा खायमनाय चिनि मानथाय विभिन्न डिपार्टमेंट दङ बसकां जों बनो नालायनि बाङै ते बसकानि लोकसभा नो गाहाम के सामुं तांलायनि बाङै आनि वारिस नो आनि जे ओ मातारबारिनि जे चिनि बुबाग्रानि वारिस नो आं कयजागो नरक जेखाफानो ओ जराओ फायबिजादि हो आं कयजो आसनि काबक चिनि सिनियर नां याफारो ब थाइसा थाइनि कक्सां जतनो हामबाय याफारै तिनि किसा माताबारि विधानसभानि बिसिङाव क्लाइजा टिप्रामथानि सिफाय रंनि थानिबो चिनि कक कसारमोन कक्यो महाय थांनाय 3 तारिख वो जों बीजेपी माताबारि नि बीजेपी रंनि मंडलनि प्रेसिडेंट तेब्रनि प्रभारी बायखे टिप्रामथानि और इलेक्शन कुल कमिटी रक जों मीटिंग आसबाय लाभसुरी कमिटी हल बनि मुताबिक जों जे सिद्धांत नामानि बनो तिनि प्रेस मिट जों सागिमाया एफोर बनो बनि कक लामनो जों बसकां 7 तारिखआव जत टिप्रामथानि सेंग्रां रकनो जों आ मीटिंगावनो जों कक साइ खोनारुनाय तेसिनि ब्लक बाय जों कक सालायनाय गोतां रकनोबो जों आफ्रोमनो दौनो बसकांआव प्रेस खायनाय अनि मगै निरक दुखता नांदि जों बुबाग्रानि दागे मुंनि हिसाबाव जों बरवाय मालायखा मालाय माने कक खालामनोबो जों आ 7 तारिखआवबो बेयावनो जत टिप्रामथानि
মাতাবাড়ি বিষ্ণু ক্লাইনাই যত উইংসনি বুড়ি বদল সিকলা বদল এই বুড়া বদল যতনো মিটিংও ফাই মাজা ফাইলে ইলেকশন কবজাগो কারণ হিমালয় নির্বাচন তো যিনি কাইসাইয়া যতনি দায়িত্ব দङ বতरनो tui जों tei bisini kok जोंहा तामाके सुकुक सालायनाय tei ang tama kok sanangya upres ni bising tui sini Tripura mothani Matabaरि ni jara kormi rok tei local kormi rok jotono haibijadi hane kobogoi tini kisa kok samani message no orono thakka Tripura motha ailok thang ebubagra ailok thang jotono hambai